बिश्वजित दैमारिया हिमन्तनि मन्त्रि आफादनि मासियाव बिबान मोननायखौ हामलायथि बावहरदों। खौसेथि बर' सुबुं आफादनि आफादगिरि मनरन बसुमतारी बिथाङा हामलायथि जासिहरदों। लोगोसे आसाम आयेन आफादा सुवा जाबाय होननानै बुंनाय आसाम पाब्लिक वर्क्स सुंद'यै APWनि आफादगिरि अभिजित शर्माया गासै ट्राइबेल माहारिखौनो लाजि फोनांदों आरो बिश्वजित दैमारिया आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि मासियाव थानायाव आसाम आयेन आफादखौ सुवा खालामबाय बुंनायखौ गोख्रों रावजों सोंखारिदों। खौसेथि बर' सुबुं आफादनि आफादगिरि मनरन बसुमतारी बिथाङा सरसा खालामनांगौथ' जेबो गैयामोन। मानोना बिश्वजित दैमारि जाय सुबुङानोखि गोलाव समनिफ्राय बर'नि माहारियारि आफादफोरजों लोब्बा थाबोनाय आरो गोबां खेब MLA जानाय, खनथाम रायजो सभानि MP, जाय गोग्गो आरो गोसो गोथारै हारिजों लोगोसे बर' हारिजों लोगोसे गुबुन गुबुन हारि माहारिनि बिथाङा खामानि मावबोदों। आरो बुंनो थाङोबा आसामजों लोगोसे नर्थ इस्टनि जिबिलाक आवाज, जिबिलाक जेंनाफोर दङ, बेफोरखौ रायजो सभानि MP थानाय समाव बिथाङा गोख्रों रावजों बुंदोंमोन। दरकार जायोबा आसामखौ नागारना हो होननानै बिथाङा गोख्रों रावजों, जायनि थाखाय बिथाङा आसाम टाइगार, नर्थ इस्ट टाइगार होननानै बुङोमोन, नङा होमबा? दिनै माखासे मानसिफ्रा आसलते मा जायो, माखासे मानसिफ्रा मालायनि सुखुआव दुखु मोनो। मालाया जुदि सुखु जायोबा, मालाया जुदि देरहासार जायोबा, माखासे मानसिफ्रा दुखु मोनग्राबो थायो। आरो बिसेसके मा बुंनो, गुबुन हारि, नङा होमबा? जोंखौ जाय मानसिया लै सै खालामबोबाय थायो गोदोनिफ्राय, बेबो दाबो जे थावरिना दं, बे खोथाखौनो जों बुंनांगोन। थारमाने दा ओरैबायदि बुंदों, मोनसे खोथायाथ' जोबोद दुखुनांथाव जे आसाम बिधान सभाखौ, आसाम आयेन आफादखौ कामाख्यानिफ्राय पुरहित लाबोनानै गंगा जलजों फोथारनांगौ होननानै। बे फोथारनांगौनि ओंथिया मा? बिश्वजित दैमारिया ट्राइबेल जानायखाय एबा बर' जानायखाय, बे माबानि मासियाव जिरायनायखाय, स्पिकारनि मासियाव जिरायनायखाय बे सुवा जाबाय, नङा होमबा? बेथ' गिदिर सोंथि बियो। गतिके बे जाय मानसिया बुंदों, बे जोबोद अभिजित शर्मा, बे सोंखारि जाथाव आरो जोंनि थाखाय दुखु नांथाव। जों साफ्रोमबो ट्राइबेल मानसिफ्रा दुखु मोननो गोनां बाथ्रा होननानै आं सानो। दिनै बिश्वजित दैमारि सारा मोनसे मोजां खामानि मावदों। बुंनो थाङोब्ला जे नों जुदि मोनसे थांखियाव थायोब्ला, बबेबा थाङोब्ला, थांबाय थानाय समाव लामायाव सोंनाय सैमाफोरखौ जुदि नों होसोथिं अन्थाइ हाथर खुबैथिंलांबाय थायोबा नोंनि थांखिसिम मोनहैया। बिथाङा जेखि बुङा, जिहेथु गाव जेबो मावदों मावा बे उननि खोथा, नङा होमबा? जेबो बुङालासिनो सिरि थानानै दिनै जे फिन आसामनि सासे मन्त्रि, केबिनेट मन्त्रि मोनफिनबाय। बे मन्त्रि मोनफैनायनि थाखाय जों खौसेथि बर' सुबुं आफादनिफ्राय बिथांनिसिम गोजोननाय आरो गाहाम हामलायनायखौ बिथांनिसिम जासिहरदों। बिथाङा जिहेथु जोंनि BTC नि बायजोनि बर'फोरनि माखासे जेंनाफोरखौ लानानै आगुनिफ्रायनो